हेलौ गाइस नै दिनै बिश्वकर्मा फुजानि जोंहा न'खराव फुजा होयो नै दिनै दा रेडि जाबाय नायलांबाय थादो लोगोफोर जगार लाजोब्बाय नै सब रेडि लोगोफोर सानाबो लाबाय फिनिस लगायजोब्बाय दा जों बावनो रेडि जाबाय Đây, để cô hạt cái sát luôn nào giúp cái sát luôn nào cái sát 엄마랑 가는 거 신경 안 해요. 내가 신경 왜 신경? 아이고 나랑 왜 날로? Yo, sang, tham rồi vậy? Đắc, đắc, 아직 지나서, 요.
tadi, cuma ini dulu. भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव लोगोफोर बिश्वकर्मा फुजानि नामै इस्टार होग्राया नै बिदि होदो होदो Bukan. Kenapa? Kenapa tuh? Nah, Biश्वकर्मानि ट्रेक्टरावबो साजायदों एसे बाइक स्कुटि गासिबावबो नै लोगोफोर दाना रेडि जाजोब्बाय बुस्थु लाबा दिनि खाबाथो नै जोंना बाइक स्टार गैया बाइक स्टार गैया जोंना जाबाय खारगोनांगौ गारिया जाबाय दे उन्दु खालामदो दे होदो